Hello friends, welcome to back my YouTube channel kulumbai lwgwpwr नोंथांमोन गासैखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेनसेबाव बरायहरनाय थाबाय। दिनैहाय बेसेबा गोबावनि उनाव मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय। बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ आपल'ड होयैया, ओमफ्राय बे भिडिअ लानायाबो गोबावानो जाबायमोन। ओमफ्राय आङो एसे बानाय फैदोंमोन, बेखायनो आं आपल'ड होआखैमोन। ओमफ्राय आङो दिनैहाय आपल'ड होनो सानबाय। ओमफ्राय बेयो जाहैबाय गौरां पार्क क'क्राझार। बेवहाय आङो बेरायहैदोंमोन। आङो बे समावनो आं बे भिडिअखौ लादोंमोन, ओमफ्राय आङो आपल'ड होनाय जायाखैमोन आरो। ओमफ्राय आंजों लोगोसे नोंथांमोनहाबो नायलांफादो। नोंथांमोनहाथ' गौरां पार्कआव थांबाय थाखायो, बेरायहैयो, बयबो मिथिखायो। ओमफ्राय आङो बेनो फार्स्ट टाइम आंनि गौरां पार्कआव थांनाया। ओमफ्राय नैबे जोंनि बाजैजों आंजों थांदोंमोन, बेनो आंनि फार्स्ट टाइम। बेखायनो एसे भिडिअ लाबाय, नोंथांमोननोबो दिन्थिबाय। सोरबाफोर थांबाय बायाखैबा नोंथांमोनाबो थांनो हागोन। समायनाथार जायगायानो, बिफां सारि सारि, दै सेर सेर, बार खोलो खोलो, बिराद मोजां जिरायनो। ओरैजाय ओरै उन्दैफोर गेलेग्रा दङ, ओमफ्राय बैथिं जिरायग्राबो दङ। ओमफ्राय नायलांबाय थादो मा मा दं नोंथांमोनहा। ओमफ्राय जोङो दा बेरायगासिनो माने थाबायगासिनो। ओमफ्राय आङो बै गाखोग्रायाव गाखोखांबाय। उन्दैफोर गाखोग्रायाव आङो बिराद मोजां मोनो बेहाय गाखोनो। ओमफ्राय जोङो नै थाबायगासिनो बाजैजों आंजों। ओमफ्राय जोंना मा भिडिअ लानायानो रायज्लायनो लाजिनानैनो जेबो रायज्लाया, ओरैनो खेबनानैल' लाबाय आरो भिडिअखौ। ओमफ्राय आङो दा भइस होदेरबाय आङो। ओमफ्राय नैबे जायगाथिंहाय बिराद मोजां, बार खोलो खोलो नाङो, दै सेर। ओमफ्राय बेयावहाय बिराद जरा जरा थायो लोगोफोर नैबिथिं। नोंथांमोनहाबो सोरबाफोर गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड दङबा थांनो हागोन। बिराद मोजां जिरायनानै थानो, थान्दा बार खोलो खोलो नांनाय। ओमफ्राय नै बिस्राबो जरा मालाय, ओमफ्राय नैबेबो जरा जिरायगासिनो। ओमफ्राय आरो बैथिंबो जिरायगासिनोमोन। ओमफ्राय जोंहा जिरायासै, जोंहा थाबायगासिनो। ओमफ्राय टाइमाबो हास्लाबनाय नङा नालाय, ओंखायनो जोङो जिरायासै। ओमफ्राय ओरैनो गिदिंनानै थांनोसै आरो जोङो। ओरै गिदिंजोबनानै नायलांसै मा मा दङ। जोङो बिराद बेरायखांबाय। ओमफ्राय दा जोङो न'आव थांनो नागिरबाय। ओमफ्राय जोङो फैजेननायनिफ्रायनो जों जिरायखायासैबो आरो, ओरैबायदि गिदिंजोब्बाय
नायजोब्बाय आरो अबाव दं अबाव मा गैया अबाव मा दं नायजोब्बाय ओमफ्राय जों दा थांनोसै लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट्स खालामदो आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरा नोंथांमोननियाव सौहैयो ओमफ्राय थेंक इउ लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय दिनैनि ब्लगा बेनोमोन लोगो थेंक इउ बाजै भिडिअ लानानै होनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय